दिनै 2 मार्च जोंनि जारिमिनारि बेयो मोनसे सान जे सानाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आलादा रायजोनि थाखाय दाबि खालामनाय सान। बे सानावनो वेस्ट बेंगल स्टेट कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गावसोरनि बोसोरसालिया जे जथुमा बे बोसोरसालिया जथुमाखौ दिनै खुंफुंदों। चेकामारि गामियाव सानसेनि हाबाफारि लानानै दा बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानाय समफ्राव जोङो बे ओनसोलफ्राव जोङो फैनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दाफामफिननायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ मावनो थाखाय खाबु मोनदोंमोन आरो आं दिनै गोबाव बोसोरनि उनाव फिन बे चेकामारियाव फैनानै रायजो राजाफोरजों दिनैनि बे जथुमायाव बाहागो लानो थाखाय खाबु मोनदों। वेस्ट बेंगल स्टेट कमिटि एबसुखौ जोङो मदद खालामनांगौ जाहाथे वेस्ट बेंगलाव थानाय 2-3 लाख जे बर'फोर दङ बे बर'फोरनि थाखाय जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावलांनो हायो। राव थुनलाइ हारिमु आरो आसार खान्थिखौ फोथांना लाखिनायनि थाखाय जाहाथे बेयाव खामानि मावनो हायो। दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे बेयाव थानाय फरायसाफोरखौ जोथोन लानो हायो, बेयाव थानाय लाइमोनफोरखौ जाहाथे जोथोन लानो हायो, बिनि थाखाय वेस्ट बेंगल स्टेट कमिटि एबसुआ खामानि मावगासिनो दङ आरो सरकारजों दुलाराय बर' फरायसा आफाद, वेस्ट बेंगल स्टेट कमिटि आरो बर' थुनलाइ आफादा सावरायबाय थादों बिथांमोना जाहाथे वेस्ट बेंगलाव थानाय जोंनि बर'फ्रा जेराव मैखोम बर' दङ बे जायगाफ्राव जाहाथे बर' साबजेक्ट मोनसे एम.एल.ए हिसाबैबो जाहाथे फरायनायनि खाबुखौ मोनो, बिनि थाखाय नाजागासिनो दङ आरो बिनि थाखाय सरकारजों बिथांमोना सावरायबाय थादों। दिनैबो बेयाव नुजाफैनाय एम.एल.ए आरो एम.पि बिथांमोनखौ जोंबो खावलायदों जाहाथे एन.इ.पि जानाय लोगो लोगो वेस्ट बेंगलाव थानाय जोंनि बर'फ्राबो मिडियाम अफ इन्सट्राक्सन नङाबाबो मोनसे जाहाथे साबजेक्ट महरै जाहाथे फरायनायनि खाबु मोनो, बिथांमोनखौ जों खावलायदों। आलिपुरदुवारनि एम.पि बिथाङा नुजाफैदोंमोन। बिथाङा खोथा होदों जे फैगौ पार्लामेन्ट सेसन जानाय समाव जि मोनसे कमिटि दङ, गाव धर्मेन्द्र प्रधान सोलोंथाइ मन्त्रि बिथाङा सावरायगोन होननानै बुंदों। बिथाङा रादाय होदों जे गावनि समस्थियावनो जिहेतु बांसिन बर'फोर दङ वेस्ट बेंगलाव आलिपुरदुवार एम.एल.ए समस्थिनि सिङाव, बिथाङा बे बाथ्राखौ लानानै नाजालांगोन होननानै बिथाङा बुंदों। आरोबाव जों मिजिंथिदों जिहेतु जोंनि बिटिआर सरकाराबो बेंगल सरकारजों सावरायनानै बे आयदानि सायाव जर होनानै खामानि मावनो थाखाय राहा लामा लागासिनो। जों मिजिंथियो एन.इ.पि फैनाय लोगो लोगो जोंनि बेयावनो थानाय जे बर'फ्रा बिथांमोनाबो मिडियाम अफ इन्सट्राक्सन नङाबाबो जाहाथे साबजेक्ट महरै फरायनायनि गासिबो हाबाफारिया जेन' जालाङो बेखौ जों मिजिंथियो।